Nijwm Swargiary Saya maya आंखौ Hello everyone, जों दा अरुणाचलाव दंफैयो। अरुणाचलाव ओरैनो जोङो दा ससे माने अरुणाचल मेन बर्डारालागि ससे ओरैनो बेरायनो थांहांदो। नोंथांमोना नायनो हागोन भिउफोरखौ बोरै। माने जों मैयानिफ्रायनो माबायाव दंफैखायोमोन नालाय भैरबकुन्दआव, ओमफ्राय जों इयाव थानाय बायदिनो ओरै दिनै फुङाव एसे बेरायफैबाय अरुणाचलाव। दा बेखिनिया अरुणाचलानो गोलैयो, खिन्थु मेन इखिनिया बर्डार इलाका आरो इनि सिगांनिफ्राय मोनसे मेन दोङो इसोरनि जेनेबा मेन कान्ट्रि स्टार्ट स्टेट स्टार्ट जानाय बेनिफ्रायनो जायो जानाया, थेवबो मेन आरोना। ओमफ्राय नै भिउफोरा फुरा हिटखा आरोना, इनिफ्रायनो फुरा नै हाजो जिं आरो दिनै अखा हानायदो फुरा क्लाउडी जाखादों ना, फुरा जोमैया माने हाजोआव सिथाबफैजोबदो आरो हाजोनि खर'आवनो फुरा हिट। जों इखौनो दा ससे जिखिनियालागै थांनो होयो इखिनियालागै ओरैनो बेरायनो थांनो नागिरदो। दा इखिनियाव माने बहुत रिस्किबो जायो आरो मैदेरफोर बारथेलाबायो, मैदेरफोर फैबाय थायो आरो इयाव। नै मैदेर खिफोरखौ नायनो हागोन नै लामा गेजेरावनो। ओंखायनो जोङो दा थांदो, नोंथांमोना भिउनि मजाखौ ला एसे। नै मैदेर खिया Arunachal guys, Arunachal, yeah. Wow, oरैनो नायनो हागोन नोंथांमोना नै। Yes. Look at the view, guys. This is Arunachal Pradesh, Northeast India. Viewpoint guys नै। Viewpoint guys नै नायनो हागोन नोंथांमोना। फुरा हिटनि ओरैहाय दैमाखौ गाहायाव नुहुरखादो आरोना, ओमफ्राय नै सा खिन्जा ओइ दंफाङा गोमो गोमो बरिया हिट नुखादो आरो, ओमफ्राय नै लादाख फिल नाङो आरो बेफोरखौ होना दोननायनि थाखाय फुरा हिट। गाइस नै नायनो हागोन नोंथांमोना खिन्जा फुरा नै भिउ पइन्ट आरोना बे अरुणाचलनि मोनसे। नै सिगां खिन्जा ओरै हाजोफोर दङ फुरा, ओमफ्राय लामाया नै गेजेर गेजेर ओरै खिन्जा जरनाखा नै फुरा नै लामायाबो बया हिट। ओमफ्राय नायनो हागोन नै ओइ दंफांखौ गोमो गोमो आरो बिराद हिट नुखादो। गाइस जों ओमफ्राय दा नै खिन्जा ससे थांबावनोसै, ससे सिगाङाव बेसे गोजानाव लागिदों माबाया 1 किल'मिटार। जों दा इजा सिगां जा 1 किल'मिटारसो थांबावनि, जिखिनि थांजायो इखिनिखौ नोंथांमोननो खिन्थिगासिनो। नै गाइस नैयाव मोननै दैमाया लोगो नांबाय गावस्रानानै, गेजेराव मोनसे आइलेन्ड दङ, आइलेन्ड। वाव गाइस, दिस इज बिउटि अफ अरुणाचल प्रदेश गाइस। Oh my god, जोमैफोरा नांजोबदो पाहाराव। नै गाइस बेलेग स्टाइलनि मा बुस्थु बायो, औवाबो नङा माइबाबो नङा। ओइ जारु बानायग्राया गाइस, नैयो जारु बानायग्रा बिफाङा ओइनो। ओइखौ मार हिट नुखादो गाइस, ओइनो गेजेराव आइलेन्ड दंलायो ओरैबो ओरैबो। फुरा हिटखा आरोना, मार हिटखा गाइस। ओइनो ओइ गोजान लामाखौ नुहुरलायो ओइनो। लादाख फिल मोनलायोलै गाइस। लादाख लाइट खाना ओरैनोबाबो अरुणाचला टावां। जों दा टावां थांगासिनो गाइस, टावांआबो बेखिनिजानो जायो बे रडजानो। टावां थाङोबाबो बेथिंनो थांनो हागोन गाइस। अखाया एसे डिस्टार्ब होदो, ब्लार जादों ओंखायनो। Off-road. We have faced some off-road guys. Nijwm Swargiary Saya maya आंखौ जंखाय फैयो बिलिर फैयो जंखाय फैयो बिलिर फैयो
demba sana guys नै पुरा नैनिफ्राय लेन्डस्लाइड जायो आरो ना नोंथांमोना एसे रिस्कि जायो इखिनियाव एसे माने इखिजा फैनायनि चान्स जायो खिन्थु जिं जिं माने एथेखादो एथेनाया बेफोरबायदि वाल सिस्टेमनि बानायखादो राइट साइडजों हिल नुगोन ओमफ्राय नोंथांमोना लेफ्ट साइडथिंजा पुरा माबा आरो झरना गहराय गहरा सारतर होनाय जासिगोन बियो नोंथांमोना नायनो हागोन अरुणाचलनि मानसि नायनो हागोन नोंथांमोना दिनै अखा हानायदो ओमफ्राय माबादो पुरा हिट नांदो आरो ना जालाना जाला जालाखिथाय थ' गाइस जों दा माबा मोनफैबाय माने इनिफ्राय थांजाला आरो ना गाइस इनिफ्राय थांनोबाथाय माने पास नांगौ जागोन आरो इनिफ्राय थांनोबा इखिनियालागैल' फैजायो इखिनिफ्राय जों दा गिदिंना थांफिनांसिगोन आरो उपाय गैया पासथ' खालामाखै नालाय नोंथांमोना इखिनिनि भिउखौ खिथिबाय नोंथांमोननो नै गाइस इखिनियाव हाग्रा गोजा एकदमबारे होथेजोबनाय एसे अखा हाबाय थादोंना माबायाव इयाव लेन्सआ इयाव केमेरायाव माबाया दैया गोलैबाय थादोंलै ओंखायनो गुंले गुंले जाबाय नोंथांमोनाबो भैरब कुन्द'फोर फैबा इ ससेसिमहालागै फैनो हागोन आरो ओरैनो बेरायफैनो हागोन इ ससेसिमहालागै खिन्थु सिगाङाव थांनो थाखाय एन्ट्रि लानांगौ पास खालामनांगौ माने नङाबाथाय नोंथांमोना सिगाङावलागै थांनो मोननाय नङा बेखिनि आरो ना गाइस जों दा थांफिनसै इनिफ्राय